खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे समनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां खाम्फा बरगयारि। बे खाम्फा बरगयारि बिथांखौ जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि सानैसो दैदेनगिरिया बे समाव गान्दौला राजाजों रुजुदोंमोन। थामहिनबा बर'नि जे मेथाइ, जे गान्दौला राजा मेथाइ, जे हरै बाहां हरै बाहां जे मेथाइखौ लानानै बे समाव खाम्फा बरगयारिखौ रुजुदोंमोन। आरो बे खाम्फा बरगयारिखौ रुजुनायाव बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा गोलाव समनि उनाव बिथाङा एक्सेप्ट खालामदों। खाम्फा बरगयारि बिथाङा गनायनानै लादों जे बे समाव गान्दौला राजा बुंनायखौ, गान्दौला राजा बुंनायखौ बिथां खाम्फा बरगयारिया गनायना लादों। गिबियावनो खोनासंग्रो बिथांनि जे गनायना लानाय बाथ्राखौ बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंना लाग्रो। गान्दौला राजा, गान्दौला राजा होनना बुङाखै होनबा? नंगौ, आङो बिपिएफनि गान्दौला राजा। बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा गनायनानै लादों जे बे समाव गान्दौला राजा बुंनायखौ। बिथाङा बुंथिदों जे नंगौ, आं बिपिएफनि गान्दौला राजा। नाथाय बिपिएफनि गान्दौला राजाया माब्ला बे गान्दौला राजाया बिरो होननानै बिथाङा सोंथि खालामदों। आरो बिथाङा बुंथिदों, गावनो फिननायखौ होदों जे जेब्ला अखा हायोब्ला, जेब्ला दैबाना जायोब्ला, अब्लाना बे गान्दौला राजाया, बिपिएफनि गान्दौला राजाया बिरनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव थांबाय। नाथाय मानो थाखाय थांनाय जाखो, मानो थाखाय थांनाय जाखो, बेखौबो बिथाङा बुंथिना होदों। जाहोन दङ, थामहिनबा गोबां बाथ्रा दं होननानै बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों जे आं सासे बिपिएफनि सासे गान्दौला राजा जानानै मा जाहोनाव बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिरनानै बाहैनो गोनां जाखो, बेनि गोबां जाहोन दं होननानै बाथ्रा बुंदों बिपिएफनि मोनसे समनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों, थामहिनबा फोरमायलांदों एरैहाय। बिथाङा बुंथिदों जे बिटिसिनि मोनफ्रोमबो हारि माहारिफोरखौ बा हारि माहारिफोरा जुदि गोजोन आरो खौसेथि, हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय सोद्रोमथि जुदि लाबोनो नाजायोब्ला बेयो मोनसेल' राजखान्थि हान्जा दङ। जाय राजखान्थि हान्जा, बे राजखान्थि हान्जायानो जादों इउपिपिएल राजखान्थि हान्जा होननानै बाथ्रा बुंदों बिथां खाम्फा बरगयारिया। थारैनो मख'नांगोन जे खाम्फा बरगयारिनि खुगानिफ्राय बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बाथ्रा बुंदों जे बे समाव गान्दौला राजा जानानै, बिपिएफ राजखान्थि हान्जानि गान्दौला राजा जानानै बिथाङा इउपिपिएल आव बाहैनायनि जाहोनखौ फोरमायथिदों जे बे समाव इउपिपिएल आव थांनायनि जाहोना बेनो जे बे समाव बिटिआर ओनसोलाव जौगाथाय आरो गोजोन आरो खौसेथि, हारि माहारिनि गेजेराव खौसेथि, अनलायनाय आरो सोर बिथिंखौ नोजोर बोनानै खौसेथिखौ खालामनो थाखाय बे मोनसेल' राजखान्थि हान्जा दङ, बेनो जादों इउपिपिएल, बेनो जादों इउपिपिएल। जायनि थाखायनो बे समाव आङो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबफैदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिसिनि मोनसे समनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा। आरो बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दैजों रुजुदों। बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जे बे समाव अखा हानानै दैबाना जादों, जायनि थाखायनो गान्दौला राजा जानानै बे समाव बै दै थानाय जायगायाव जिअते बाया, गान्दौलाया बाया। आरो बेखौ रुजुनानै बिथाङा दै जानाय जायगायाव बिपिएफनि बे बिथा, बे बिथायाव बे समाव दैया लोमबाय, अखा हानायनि थाखाय दैया लोमबाय। जायनि थाखायनो बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा गासैबो हारि माहारिनि खौसेथि आरो गोजोनखौ नोजोर बोनानै बे जायगानिफ्राय थांनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबफैदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। गान्दौला राजाजों रुजुनायखौ बिथाङा एरैबायदि फिननाय होनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बे समाव फैबाय थानाय समाव जे नुनो मोनगोन, थामहिनबा बे समाव बे आयदाखौ लानानै जे राजखान्थियारि बाबै माबायदि दान्थे बिदान्थे जालायो, बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन। नाथाय बे समाव खाम्फा बरगयारिया गावखौ गान्दौला राजाजों रुजुनायखौ लानानै बिथाङा फिननायखौ होदों एरै। गान्दौला राजा, गान्दौला राजा होनना बुङाखै होनबा? नंगौ, आङो बिपिएफनि गान्दौला राजा। गान्दौलाया माब्ला बिरो? जेब्ला अखा हागोन, जेब्ला दैबाना फैगोन, अब्ला गान्द'लाया बिरो। आंखौ बुंदों बेवहाय बाहां, बैयाव बाहां, UPPL आव बादों। आं मानो गान्द'ला राजाब्ला BPF दोलोनिफ्राय बिरबोनानै UPPL दोलोआव बाफैदों? खारन दङ। जोंनि जि राजनैतिक जुजिनाय, जोंनि जि राजनैतिक जुद्ध दावहा, बेवहाय बिटिसिनि मोजां खामानि मावनांगौब्ला, বিটিচিত যদি সঁচা সঁচিকৈ ইয়াত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে, বিভিন্ন জাতি গোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী ভাগা ভাগীৰ মাজত যদি একতা আনিব লাগে, বিটিচি বাসীক যদি ৰাজনৈতিকভাৱে একত্ৰিত কৰিব লাগে, সামাজিকভাৱে প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠীক সমানে সমান চাব যদি লাগে, কাম যদি কৰিব লাগে, আমাৰ ভৱিষ্যত যদি আমি নিৰ্ণয় কৰিব লাগে, আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যত যদি আমি ভাল কৰিব লাগে, গাঁৱে ভূঞে এই বড়ো, ৰাজবংশী, নেপালী, আদিবাসী, অসমীয়া, বঙালী, মুছলিম, হিন্দু, খ্ৰীষ্টিয়ান সকলোৱে যদি একগোট হৈ পেলাই বিটিচিক পূৰ্ণাংগভাৱে যদি নিৰ্মাণ কৰিব লাগে, তেতিয়াহ'লে আজিৰ দিনত বেলেগ দল নহয়, UPPL দলৰ দ্বাৰাহে সেই কামটো সম্ভৱপৰ হয়। গান্দোলা ৰাজা, गान्द'ला राजा होनना बुङाखै होनबा? नंगौ, आङो बिपिएफनि गान्द'ला राजा। गान्द'लाया माब्ला बिरो? जेब्ला अखा हागोन, जेब्ला दैबाना फैगोन, अब्ला गान्द'लाया बिरो। आंखौ बुंदों बेवहाय बाहां, बैयाव बाहां, UPPL आव बादों। आं मानो गान्द'ला राजाब्ला BPF दोलोनिफ्राय बिरबोनानै UPPL दोलोआव बाफैदों? खारन दङ। जोंनि जि राजनैतिक जुजिनाय, जोंनि जि राजनैतिक जुद्ध दावहा, बेवहाय बिटिसिनि मोजां खामानि मावनांगौब्ला, বিটিচিত যদি সঁচা সঁচিকৈ ইয়াত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে, বিভিন্ন জাতি গোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী ভাগা ভাগীৰ মাজত যদি একতা আনিব লাগে, বিটিচি বাসীক যদি ৰাজনৈতিকভাৱে একত্ৰিত কৰিব লাগে, সামাজিকভাৱে প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠীক সমানে সমান চাব যদি লাগে, কাম যদি কৰিব লাগে, আমাৰ ভৱিষ্যত যদি আমি নিৰ্ণয় কৰিব লাগে, আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যত যদি আমি ভাল কৰিব লাগে, গাঁৱে ভূঞে এই বড়ো, ৰাজবংশী, নেপালী, আদিবাসী, অসমীয়া, বঙালী, মুছলিম, হিন্দু, খ্ৰীষ্টিয়ান সকলোৱে যদি একগোট হৈ পেলাই বিটিচিক পূৰ্ণাংগভাৱে যদি নিৰ্মাণ কৰিব লাগে, তেতিয়াহ'লে আজিৰ দিনত বেলেগ দল নহয়, UPPL দলৰ দ্বাৰাহে সেই কামটো সম্ভৱপৰ হয়।